नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय। दिनै आङो बाबा लानो थांदों आरोना बिफा लेंनाय बिफा बिमा लेंनाय इसोरनाव बेरायनो थांदों आरोना दसे ओरैनो न'आव थानानै ओरैनो बरिं मोनदों ओंखायनोथ' आङो दसे बेरायनानै फैनो सानबाय। नोंथांमोनहाबो नायलांबाय थायोबा नायलांबाय थादो। दायो आं थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो। बेरायनो मोनथाराखै गोबावथार जाबाय न'आवनो थाजाबाय थादों नालाय फुजा जाबाय थादोंमोन बिदिनो ओंखायनो सोलाबाखैमोन। बेरायनो लुगैदों आङो गामियाव दसे बेरायनि। Sose naiklanggeng logofer lamakobo naiklanggeng jalan. Lamakobo sose kayak gini. Keren kan ye? Remulan kan dah? Video belada lah terus menarik naik mana nanti. Itu kanarnya kami yang kumnya deh. Kami itu naik cuma kami itu baru kami yang makan. Bukan. Rumah yang ini. Itu sama remulan loh. Ini kasih tengah deh, ini kan kami melatih kursi permainan kita punya. Pas macam kalian itu kan siang deh. Itu yang deh ya. Mata बोरैबा माथो थरायनाय बायदि जादों मोजां रायलायनो हायाखै आङो माथो बोरैबा जादों आरोना थोसोब बोरैबा गगा मोननाय बायदि जानानै हारसिं पाग्लि बायदिसो मोनथारोनानै फिसालाखौ लेंबाय फैला मालाय गरमजोंनो थाबायनो बायो गोजान थाङो मोनसिनानो बारा गोजान गैला ओंखारसिगोन लोगोफोर माइफोरा सोमखांबोबायानो आरोना जोंफोरा हाबो गैया मालायनि गायनायखौनो जानांसिगोन आरो उपाय गैया बाबा फिफा लेंनाय आरोना लोगोफोर बिमा बिफा लेंनायमोन आइ बाबा लाना थां बहा थाङो नोंसिनिखै दंना गैया कमेन्ट खालामना जाबाय मा खालामदों अबायाव दं अबायाव दं
दे दायो आं थांबाय थानोसै लोगोफोर लालांबाय थाला आङो दायो न'आव मोनहैबा देखायसिगोन न'आव मोनफैबाय लोगोफोर दायो नै मोनफैबाय आरो खायसो नै गथ'फोर खायसोनि थाखाय सिरि ज'नो थांदोंमोन आं मार खेला गेलेखायो Santan đây ini karena sanjadi selai mantau urusan ah mana kunci lama deh tahun buka tempat lain ini kan dah kan kunci no apa ini isan kan tak pulang Marcos tuh jadi dan isan no kau boleh rakai ini pera ketangan सोलाबाखैनो आरोना गोजानसै दायो ओंखामथ' मोनजाखाला गोन जाना थानोसै आरोना लोगोफोर दायो आं बेखौ जानोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनफिनगोन